बेलासिनि बयखौबो खुलुमनाय आरोबाव जासिहरग्रोबावबाय गासिबो लोगो नोंथांमोननिसिम। दायो आङो स्पेसियेल मोनसे ब्लग जे आं दा बानायदों। ब्लग माने लाइक इन्टारभिउ बायदिबो जागोन, इन्ट्रडाक्सन बायदिबो जागोन। स्पेसियेल सासे मानसि दंफैयो जोंनि रुमावनो। दा बे स्पेसियेल मानसिखौ नोंथांमोना नायलांबाय था आरो नोंथांमोना मोजां मोनगोनखौ आं आसा दंखायो। आंजों लोगोआव दङ दा नैबेवहाय थाजिम नार्जारि। बिथाङा एल'गासिनो दं एल'ग्राखौ। बे एल'गोन दिनै स्पेसियेल मानसि दंफैयो जोंजों। बे स्पेसियेल मानसिखौ नोंथांमोना नायनानै ला। बुम! नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनाव सिनायाखै जानो हागौ, नाथाय बिथांनि जेब्ला गारांखौ खोनागोन अब्लानो अ माय गड आदाया बेसो, आइ लाभ इउ होनहरलाजोबगोन सिख्लाफ्राथ'। ना मा होनो नोंथां? नंगौना? नंगौरा। स्पेसियेल ना? स्पेसियेल। होनबा बिथांनि फार्स्टआवनो इन्ट्रडाक्सन लाग्रोनोसै नङा होमबा? लाजिबाय बिराद लाजियो बिथाङा, माने केमेराखौनो गिनानै खारो जाहैदों। मबाइलबा दंजायोना गैया, फट'बा खेबो ना खेबाथाय मिथिला, खेबानो। जाय हक केमेराखौ बिराद लाजिनो। बिथांनि इन्ट्रडाक्सनखौ होनोसै। बिथाङानो जादों जयाब्रत इस्लारि। जयाब्रत इस्लारि। नोंथांमोनाथ' नामखौथ' बिराद खोनाखाबाय जानांगौ। गान सुपार हिट वाव, रमेन्टिक इमसनेल नङा होमबा? दा बिथाङा लाजिगासिनो, जेरै रमेन्टिक गान खनो जेरै इमसनेल गान खनो बिदि लाजिगासिनो दं फाग्लाया। लाजियो खारनो नागिरो म। आदसा बिथाङा जाबाय जयाब्रत इस्लारि। जाय नामखौ मोनथियाखै एबार गान खनोबा नोंथांमोना मोनथिगोन। येस नंगौ, गान बेनि गानखौथ' बयबो खोनाखायो, खोनासंखायो। मानसिखौसो सिनायाखै। एबार सिनायगोन। हसाके सिनायमारगोन। बिथाङा जोंनो गान दोंसे खनना होनांगौ। दोंसे माने ससे। ओमफ्राय बिनि उनावहाय बिनि डिटेल्स नोंथांमोना मोनथिनो मोनगोन। बे मा खालामो मायो, अबाव थायो मायो, अबेनि मानि। ओमफ्राय फिउचाराव सोरनोबा गान खननो थाखाय नांगौब्ला बिथांखौ मोनगोन। अलवेज बिथाङा दङ कालसारावहाय। स' थाजिमा दामनो थाखाय रेडि ना गावनो दामनो रेडि? ना मा लाजिदों नामा? लाजिनाय गैया, बिदि गैया। फाग्ला जम्प हो जालागोन। फार्स्ट सारा मा गान खननो? आदसा दे। जाथ'वाखै दिब्रा जाहोदो, खोनासंनो लुगैनाय हालालै। खेबाब्रा दे। बोरै लाबाना बोरैबावनो। नों दानायब्रा बाहाय। आं गैया होन। ओमफ्राय हाजासे नोंथांमोना सेयार खालामना होनांगौ। खेराबा गोलोमजोबो आं। वाव। आंनि लोरबांथि नामा, आंनि फोथायथिया, आंनि गोरोन्थि नामा, मोनदां हानो नों बोरै, बुजिस'हानो नों बोरै, जेबोला गोजान जागोन अब्लासो मोनदांगोन आंनि आंनि अननायनि बेसेन। वाह नोंथांमोना फार्स्ट संखौ खोनाबाय, एसेबाबोथ' हमनो हाबाय। एबार आरोबाव हमनो हासिनगोन। एबार बुस्थुआ केमेराखौ नुबानो बिराद लाजियो मानसिया, ओमफ्राय उफाय गैया
लाखुमागासिनो आरोबाव दोंनै दोंथामसो खनबावगोन रायजोफोर बिथांनि गाना जोबोद बुरजा दं जेराव बयबो माने खोनासंखायो बिथांखौ बयबो सिनायखायो जानांगौ दा गानखौ खोनानानैथ' नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ ओरैबादि माने बेलेग रोखोमनि गखोखायो गान खननायाव बेफोरबायदि जोंबो खननो हायोमोनब्ला बिथांनिफ्राय हिन्दी गानबो जों खोनासंनानै लागोन ओमफ्राय बिथांनि जोङो इन्ट्रडाक्सनखौ लागोन लास्टावहाय बिथाङा मारै सोलोंनाय मारै मा खालामनाय ओमफ्राय मारै बेबायदि स्टेजाव फैनाय सोरनिफ्राय सोर थिखोजेननाय बेफोरखौ जों फुल डिटेल्स लागोन ओमफ्राय नोंथांमोना अननानै नायलांबाय था आरो बिथांखौ हाजासे सापर्ट खालामनांगोन जों बिथाङा जोंनि लकेलनिफ्राय इमान टेलेन्टेड सिंगार जे इमान मोजां खननो हायो आरोना दा बेखौ जोङो हाजासे सापर्ट खालामनांगोन लोंग्रोदो एसे थान्दाफोर गरमफोर थान्दाफोर उन्दुनो ओंखारनायफ्रा खारलाजोबथों लाजिनायफ्रा खारलाबायथों ओम स्वाहा लाजिनाया खारथों आलासिखौ साहा दौग्रोबाय आंबो लोंबाय आयौ हाबाब नायलाय केमेरा नायबानो जि लाजिबानोसै ना आयौ हाबाब आयौ नायलाय दायो बिनि लेटेस्ट सं बावगार हायै गोसो आंनि अल टाइम फेभरेट सं नोंथांमोननि फेभरेट नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव बुंहर दा खोनासंनोसै बिथांखौ लाइभ जोङो रेकर्ड खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव आं देखायबाय शेयार खालामनायनि दायथ'आ नोंथांमोननाव वाव खर' मानलायलायबायलै खोनासंनानै नोंथांमोना बे गानखौ माबायदि मोनो खिथाहरदोलाय आरोबाव बिथांनि बर' गानखौथ' जों बिराद खोनाखायो ओमफ्राय जों दा बिथांनिफ्राय हिन्दी गान खोनासंनानै लानि आगे बढ़ गए हमसे राह में पर तुम तो अभी थे यही कुछ भी ना सुना कब का था गिला कैसे कह दिया अलविदा
जिनके दरमियां गुजरी थी अभी कल तक ये मेरी जिंदगी लो उन बाहों को तंदी छाओं को हम भी कर चले अलविदा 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 मेरी राहें अलविदा मेरी सांसें कहती है अलविदा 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 अब कहना और क्या जब तूने कह दिया अलविदा चलो हम रहे यारा रहे कल कल याद आएंगे ये पल पल ये है प्यार के पल चल आ मेरे संग चल चल सोचे क्या छोटी सी है जिंदगी कल मिल जाए तो होगी खुश नसीबी बिथांनि गोदै गारांखौथ' खोनाबाय नङा होमब्ला आरो बिथांखौथ' सिनायखाबाय बिथांनि नामानो जादों जयाब्रत इस्लारि ना जयाब्रत इस्लारि जयाब्रत इस्लारि we are cousin brother We are cousin brother you are माने cousin न'आवनो लाय आरो बिदा फंबाय आदसा बे एक्सुवेलि नों अबेनि मार जायगाया गसाइगाव गसाइगाव मा गामि हाब्रुबिल हाब्रुबिल ना माने गसाइगाव टाउन खाथियावनो होमब्ला बिथाङा गसाइगावनि ओमफ्राय गान खननायफ्राव माबा सोलोंदों क्लासिकेल ना मा होनो लादों लायाखैना बिथाङा क्लासिकेल लायाखैनो मा होनो बिदिखौ अन टेलेन्ट गड गिफ्टेड ना येस स' बिथाङाबो क्लास लायाखै गड गिफ्टेड ओरैबादि सारेगामा फा होनलाङो एकदम बोरमायानो हास्लाबा आरोना बिदियाव बिथाङा लाजिगासिनो दं गोद लाजिगासिनो दं जायखिजाया लाजिनायखौ नोंथांमोना कमेन्ट हरसियोब लाजिनाङा होननानै होमबानो कनफिडेन्स फैगोन बे नेक्स्ट टाइमाव केमेरानि सिगाङावनो फैनो बिराद लाजिनो जबरजस्ति आंजों बुजाला बुजालिसो फैदों दाबो जाय हक बिथांखौ बिनि मोनथिबाय बिथांखौ दा सिनायबाय जयाब्रतआ सोरमोन नोंथांमोनाथ' नामल' खोनायोमोन दा मोनथिबाय जायगाखौबो मोनथिबाय आङो बिथांनि इन्सटाग्राम आइडि फेसबुक आइडि आं डिसक्रिपसनाव होनानै होजोबगोन नोंथांमोना गावसिजोब थांनानै माबाहैजोब फल' खालामहैसिजोब गोमासिगोन नङा गोमानो मोना बिदियाव फैनानै गोमानो मोना नङा होमबा स' नोंथांमोना फल' खालामै बिथांखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होजोबगोन ओमफ्राय लाजिनाङा नोंनि खन्नाया मोजां जाखायो लाजिनाङा नोंनि खन्नाया मोजां जाखायो नों लाजियोब्ला थाना थालांगोन जोंनो लाजिया आंथ' लाजिखाया आंनिफ्राय माखासे गानथ' खोनाबाय आरोबाव दोंसे जों लास्ट खोनासंबावगोन जोंना गिटारा दोंसे गैया ओंखायनो एसे गाज्रि खोनादों रायजोफोर नोंथांमोना मिस्टेक साननो नाङा दामग्राया जोंना पारफेक्टखा नैबेसो बुस्थुआ गैया गोसोआ दिना हारसिं हारसिं मोनो मानोदि गोसोआ दिना
गोजान मोनो नागिरबाया हास्थायबाया मोना नोंखौ नासेरा मोना नोंखौ नासेरा नोंथांमोनाथ' दा सिनायबाय जानो हागौ आरोबाव मोजाङै सिनायनानै लानाय मोखाङा रायजोफोर लामा सामायाव लोगो मोनबा हाय आदा होनो दाबाव बिथाङा बिराद माने क्लस बयजोंबो क्लस बयबो लामा सामायाव लोगो मोनबा हायखौ होनथार बिथांखौ फेसबुकआव इन्स्टायाव फल' खालाम आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन ओमफ्राय आं बाखि माखासे एपफोरखौ खिथाला मानो होनब्ला नोंथांमोना आं जुदि खिथाजोबखायोब्ला फेसबुकआव मारै रायज्लायगोन मा सोंगोन नोंसोरो सोंनानै लानांगोन ना बेहाय मा जायो मा खियो मायाव खयथायाव हासुयो खयथायाव माबायो नोंसोर सोंनानै लाजोब फेसबुकआव थांनानै इन्सटाग्रामाव थांनानै नङा होमबा आं माखासे बाथ्राफोरखौ खिथाला नोंथांमोना बैहायनो बेजों रायज्लायनो हागोन बिथाङा जुदि फ्रि टाइमब्ला रिप्लाय होगोन दा रिप्लाय होगोन फ्रि टाइम जेब्ला मोनो लाजियो जेबो नङा जाखायो बिथाङा फार्स्ट टाइम दिनैहाय पिक्चाराव नुजादों बिथांनि फटकबो नुफेरामोन आंबो सिनायामोन एक्सुवेलि एथ' गान खोनासङो नामखौल' मोनथियो आंबो सिनायामोन थाजिमनि बिदा फंबाय बायदि हिसाबै जोंनावहाय दसे आलासि जानो होननानै फैबाय बिथाङा बेवहायनो आंजों जबरदस्ति भिडिअ बानायनो होननानैहाय जिरायहोनाय जाबाय टेबोलाव ओमफ्राय बिथाङाथ' जोबोद मोजां गान खनखाबाय गोसोफोरखौनो बोगदावहोलाजोब्बाय गोलोमदोंबाबो थालखौनो मोनासै ओमफ्राय मा गान दोंसे खनबावगोन बायदि मोनदों आं देरा खनदो खनदोरा खननांगौ ना खननाङाब्रा खनहोथारगोन सिन्था खालामना होमब्ला रायजोफोर दा बेखौ हारसिं खनोला एबार जोंबो खनगोन आदा सोरजिसुमानि गान बे गानखौथ' बयबो खोनाखाबाय दा जों खननोसै आखायाव लाखाबाय माबाखौ लिरिक्सखौ खननोसै दे लागाव नुनाबो नुयै बायदि बुजिनाबो बुजियै बायदि नोंनि सना बे आबहावा खोनाथों आंबो गुजुस्रेमलायना हरो नोंखौ नुब्ला नों नायहरगौब्ला बोहैग्लायो जिरि जिरि बिखायाव नोंनि सावगारि इसिं अखं गोसो आंनि नोंनिनो आलारि बाथि दारिखमाबो लायला नोंखौ मोजां मोननाया दारिखमाबो लायला नोंखौ मोजां मोननाया जिउनि लेखा बिलाइया नोंखौ लिरगोन आंनि बिखा गेजेराव लिरबाय आं नोंनो आर'जलाइ
बुजिनाबो बुजियै बायदि नोंनि सना बेयाव फावा नोंनि बे गोसो खिरखिनि फैसालि जानाय मोनबोला नोंनो आं सायख्लुम होगौमोन सानजानि बारनाय बाराव नोंखौ बिलिर हरनो आं खाबु लागोन बिरलांनाय गानाय नोंनि मोसालांनायखौ आङो नुनो बुजिनाबो बुजियै बायदि नोंनि सना बेयाव फावा खोनाथों आंबो गुसु सेमलायना हरो सना दोननाय हरगौबा बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोबाव आं खेबसे बुंबावबाय अन्नानै बिथांखौ जया बत्र सारखौहाय सापर्ट खालाम बिथांखौथ' रावबो सिनायखायामोन आंबो सिनायामोन दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय बिथाङाबो आंखौ दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों स' थेंक इउ स' माच गासिबो भिडिअखौ नायनायनि थाखाय अन्नानै बयबो शेयार खालामनानै हो थेंक इउ स' माच बाय बाय बाजै लाबोदोलाय बाजै बैसागु बोथोरनि माइब्रा लोंनानै मोसाथारनिसोलाय जोंलाय जोब्रा जोब्रा दे बाजै लाबोदोलाय बाजै बैसागु बोथोरनि माइब्रा लोंनानै मोसाथारनोसैलाय जोंलाय जोब्रा जोब्रा उल्थांलाय फाल्थांलाय रंजालाय मोसालाय लोंलाय जालाय हगार हरनोसैलाय देग्लाय बैसागु बोथोरखौलाय देग्लाय बैसागु बोथोरखौलाय